नोंथाङा हाग्रा एवनानै मा मोनदों नोम्फा मोनदों नो हाग्रा एवनानै मा मोनदों नो मोजां मोनदोंलै बोथोरनि सेमफ्रा मा खान्थाला मोनो सिरियो दाखालिबो मोनामदों बे जोंनि गोदोनिफ्राय सोलिबोनाय परम्परा सोलिलांबाय थागोन ओमफ्राय सिखाया मानि जाखो थाइलेण्डनिफ्राय अर्डार लाबोनाय मा होनो आंगुरनि लोंहोला माबानि आमलायनि बैखौ एवनांगौलै बेखौरा थाइब्रैसो दङमोन नाय लायदो गाहायाव दङ हौनिलै बैलाय हौहाय दं फैसा जानो नोंलाय लाना फैसा दाङरिया हाग्रा ना बे सिखा जायो बेखौ लानानै फैबाय नों फाग्लानि सिखायानो जाखाया ओरैनो फैबाय बेयो साहा लोंनो फैबाय ओरैनो खेबसेनो बेसेबांबा गुवार लाहरजोबनो हाखायो बेसे मोजांब्रा सिगांखाया बोरे ओइ जोब्बाय चेम्पियन खेला माथो होदो दे